हेलौ गाइस, आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। जोङो बाथौ दुमनो नायदोंमोन आरो बे बाथौ दुमनायनि सिगाङावनो माखासे खुन्थि दाननो गोनां जायो। बेखौ जोङो खुन्थि दानबाय दङ। दा नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनदोंब्ला नायलांबाय थादो ना मा होनना बुङो, आरो भिडिअखौ लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो। स' बिदिब्ला नायलांबाय थादो। नै बिथिंजाय सासे राजाया खामि गोलाव गोलाव जिरगासिनो दङ। सासेया नायखौसो जिरगासिनो दङ फुजा होनो। सासेया बुट